ओइ खोनासं आं नोंखौ टाइम पास खालामनो थाखाय मोजां मोनाखै लाइफ टाइम खालामनोसो मोजां मोनदों आरो खोनासं आं नोंखौ मालायफोरनि बायदि गार्लफ्रेन्ड होननानै साना आं नोंखौ वाइफ होननासो सानो कितना सोना तू कितना सोना तू ओइ खोनासं नों जुदि आंखौ मोजां मोननो गोसोब्ला साननैसोनि थाखायल' टाइम पास खालामनो होननानै मोजां दा मोनफ्ला मोजां मोननो गोसोब्ला अराय समनि थाखाय मोजां मोनखा आरो सोरबा जुदि नोंनि सिगाङाव आंनि खोथा सोङोब्ला अब्ला नों डाइरेक्ट बुंखा जे बियो आंनिसो तेरी मेरी गल्लाएं होगी मशहूर करना कभी तू मुझे नजरों से दूर किथे चलिए तू किथे चलिए तू किथे चलिए लोगोफोर मानसिनि जिउआ दान्दिसेनिल' बिनिखायनो बे दान्दिसेनिल' जिउखौ लाना सोरनिबा थाखाय दुखु जाना जेबो लाब गैया जेसेबां हायो एसेबां एन्जय खालाम मानोना बे संसाराव जोंहा आंगो होनना रावबो गैया बे संसाराव जोङो सानसे हारसिङै फैदोंमोन आरो सानसे हारसिङैनो थांफिननांगोन